गोबां एजेन्डा दङ बे एजेन्डाखौ लानानै दायो रायजो राजाफोरनि सिगाङाव फोरमायगासिनो दङ जोंनि गोबां दैदेनगिरिफोर दङ दा खोब बुजिनाया मोजां जे जोंहा सानजा रायजो दा सनितपुर बिश्वनाथ आरो गहपुर बिथिं जोंहा जाखाबाय बेखिनिखौ लानानै 60टा समष्टि जागोन आरो गुदियावनो दं जोंहा 125 एमेन्डमेन्ट जे फाइनेन्सआ डाइरेक्ट जानांगौ दा फाइनेन्सआ डाइरेक्ट जायोबा जोङो आसाम सरकारखौ जों आथिङाव हमनो गोनां खुनु प्रयजन गैला दायो नों नाय बिपिएफआ 28टा मेन्डेट मोनदों 28टा मेन्डेट लानानै बिसोरो बे गभर्नमेन्ट दाबाय फुल मेजरिटी थेवबो बिजेपिखौ मानो लाफानो गोनां जादों बे मोनसे बिराद लोखो सोखो खालामो आरो बिसोरो बेनिखायनो बिजेपिखौबो जोङो बे बिनिफ्राय बिदाय होनांगौ जोङो बिटिसि ओनसोलनिफ्राय जोङो बिटिसि ओनसोलनिफ्राय जों बिजेपिखौबो बिसोरखौ बिदाय होनांगौ मानो होनबा बिराद लोखो सोखो खालामो नों जेब्ला नाय प्रमद बर' सारा जेब्ला गभर्नमेन्ट दाबाय जेरै पार्टी दानानै इउपिपिएल पार्टी दानानै जेब्ला राजखान्थि फोथाराव ओंखारबाय बे समाव मा जाबाय बिसोरो मोनसे बिजेनबाय बिसोरो समष्टिखौ मोनसे बिबाय बेयाव बिश्वजित दैमारिनो हगारना होनांदों पानेरिखौ दे बे जेबो नङा मोनसे हगारबाय दा आरो फैयै फैयै मा जाबाय बिसोरो मोनब्रै बिबाय हाग्रामानिफ्राय हाग्रामाया 28टा मेन्डेट मोननायनि उनाव मा खालामबाय बिसोर दा बिजनी ओमफ्राय बिथिं तामुलपुर टंला आरो गरायसर बेखौ बिजेपिनो हगारना होनो गोनां जादों आरो मोनब्रै सिट बेवहायनो जोङो बिजेपिखौ बिदाय होनाया मोजां दा टंलाफोर बायदियाव दा इउपिपिएलनो नांगोलनि मानसिया भट होगोन नांगोलनि मेक्सिमाम मानसिफ्रानो भट होगोन आरो नों नाय ओमफ्राय आरो जोंनि बर'फ्रा बिजेपियाव दंमोन भेरगावनि मानसिफ्रा मेक्सिमाम ट्रेक्टराव भट होगोन बेनिफ्राय नों नाय माजबाटआवबो नों नाय मेक्सिमाम बिजेपिनि मानसिफ्रा सिङाव दायो रेडि माने इउपिपिएलनो भट होनो थाखाय आरो ओंखायनो जोंहा एबारनि जिथुनिखि 9 थारिखआव जानो गोनां बिसायख'थि बे बिसायख'थियाव जोंहा एसेबां माने घाबरायनो गोनां खोथा गैया आरो बिसोर बिराद टेनसन दायो रबिन्द्र बसुमतारिया देरहानायाथ' रोखा जाबाय रबिन्द्र बसुमतारिया दा टेनसन गैया देरहाया होमबा नों सानना नायाखै नामा बेथ' सिङाव रेडिखा गासिबो होनो देरहानायाबो रोखा जानानै दङ बेखिनियानो आरो एप्रिलाव जानो गोनां एसेम्बलि जिथुनिखि बिसायख'थि जानो गोनां बे बिसायख'थियाव मोननैबो हान्जाया दा स्ट्रंलि माने केम्पिं खालामगासिनो दं बिपिएफ आरो इउपिपिएल दा बिनि गेजेराव जों इउपिपिएलनि जानानै बेखौनो बुंनो नागिरो जों दाबि खालामो जोङो जे इउपिपिएलनि देरहानाया 100% खारथां जाबाय माजबाट समष्टियाव दा जेरैबो जेथिंबो आइजो माहारि बिमा माहारि आरो गासैबो जनगोष्ठी जाथि बिसोर गासैबो इउपिपिएलआव भट होनो थाखाय रेडि जानानै साखाफारा जानानै दङ बेखौ जों आन्दाज मोनबाय दा बेयाव जोंनि इउपिपिएलनिफ्राय बिजाथिया जाहैबाय रबिन्द्र बसुमतारि बिथाङा देरहागोन आरो बिथाङा खोब खस्थ' खालामनानै दा केम्पिंआव फिल्डआव गिदिंगासिनो दं आरो देरहानाया खाथां नङा होमबा देरहानाया रोखा जाबाय देरहानाया रोखा जाबाय दा बे हिसाबै थांदोंमोन जोंनि बर'फ्रा माखासे जइन जाहैदोंमोन बिपिएफआव जइन जाहैदोंमोन बिथांमोनाबो फैफिनजोब्बाय आरो मोनसे गामि लेभेलाव रायजो जानाय आइजोफोरनो आसाम सरकारा अरुनदय आसनि होदों आइजोफोरनो बे आइजोफोरनि अरुनदयखौ बिपिएफनि माखासे जायगा बहुद माबायाव आइजोफोरनि बेखौ बन्सित खालामनो नागिरदोंमोन दानना होदों सोरबा अरुनदय मोनाखै बेनि बांसिनखौनो जोङो खुद्रिनाय नुदों जे बिथांमोना अयनाय खालामदों बिथांमोना बे खामानिखौ मावनाङामोन बे आइजोफोरा जि गरसे गरनै मोनो बेयावनो बहुत सन्तुष्ट जायो मोननांगौनि अधिकारखौ दाननाङामोन जे इउपिपिएलआनो जा बा बिपिएफआनो जा बेफोरखौ दाननो नाङा दा बिनि थाखाय खुद्रिनानै दा बांसिनानो दा इउपिपिएलआव भट होनो नागिरदों आरो बिथांमोनहा बिराद मोजांसो खालामदों जोंनि थाखाय बिराद मोजांसो जादों मानो होनबा मेक्सिमाम माबामोन आदिबासिनि भटआ डिसाइडिं फेक्टर माजबाट समष्टियाव दा आदिबासिनि भटखौ बे जय भारतआ बिसोरो हमथासिगोन आरो बिथिं माइन'रिटि भट लानानै सरना देरहाबाय थायोमोन आरो फारसेथिं बिनाव लोगोसे बिदिनो तन्त्र मन्त्रनि माबाजों देरहाबाय थायोमोन राजमहनि दं बिनाव दा बेफोर मन्त्रफ्रा खाथिनाय नंला आरो दा नोंथांमोना मिथिनाय नङा सिङाव बिराद राजमहनि लायो रेहनानो जा सरनानो जा बिश्वजित दैमारियानो जा बिसोर बिराद गिदिर राजमहनि लायो आरो बेफोरखौ एबाराव खाथिनाय नंला बहा मोनो बे बुस्थुखौ बहानि मोनो बिसोरसो मिथिगौ बे आरो बेखिनियानो